खुलुमबाय, आं दिनारानि ब्रह्म गोदान बर' फरायसालियाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोननि गेजेराव आं गोदान भिडिअ लाबोदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। सोलोंथाइ बिफाननि गासै 22,921 गनायथिखानाय लांदां मासिफोरखौ थिसननायनि हाबाफारिया जागायबाय। हाजोआरि ट्राइबेलफोरनि थाखाय मोन 1,464 मासिखौ सुफुंनो थाखाय जर'खा टेट खुंनाय जागोन होनना फोसावनानै होदों। बर', गार' आरो मणिपुरि बिजोंनि थाखायबो जर'खा टेट आनजादा खुंगोन होननानै ड. हिमन्त बिश्व शर्माया फोसावनानै होबाय। बे हाबाखौ 1 सेप्तेम्बर साननिफ्राय जागायगोन होननानै फोरमायदों। 2 बोसोरनि उनाव डि.लेड आरो 2030 नि उनाव बि.एड.नि डिग्रीआ जेबो बेसेन थानाय नंला होननानै रनज पेगुआ थांनाय सुक्रुबारनि आसाम एसेमब्लिनि जथुम्मायाव फोसावनानै होदों। नीराज च'प्राया भारत हादरनि गिबि सनानि मेडेल मोननो हादों। जेभलिनआव 87.58 मिटार जेभलिन खुबैनो हानानै सनानि मेडेल मोननो हादों। जोंनि थाखाय जोबोर गोजोनथाव बाथ्रा। 2020 टकिय' अलिम्पिकआव भारत हादरनिफ्राय सासे सनानि मेडेल मोननो हाबाय नीरज च'प्राया आरो सिलभारावहाय 2 मोननो हाबाय रवि कुमार आरो मीराबाई। ब्रन्जआवहाय 4, पि.भि. सिन्धु, लाभलिना बरग'हाइ आरो हौवाफोरनि हकी टीम आरो बजरंग बिथाङाबो ब्रन्ज मोननो हादों टकिय' अलिम्पिकआव। टकिय' अलिम्पिकआव देरहानो हानानै भारत हादरा गावनि सिनायथिखौ गासै बुहुमावनो होनो हादों बिथांमोना। पि.एम. किसान सन्मान निधि यजना बायदियै गाबोन गिबि मन्त्रि नरेन्द्र मदिआ भिडिअ कनफारेन्सनि दारै 9.75 करोड़निबो बांसिन आबादारिफोरनो 18,500 करोड़निबो बांसिन रांखौ आबादारिफोरनि एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनानै होगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों।